लोगोफोर अमा थावख्रि मिउजिक फेस्टिवल 2024 आरो फिउचाराव बेखौ खुंलांबाय थागोन। बे मिउजिक फेस्टिवलाथ' जानानै थांबाय। दैजिं फेस्टिवल, नलेज फेस्टिवल आरो दा मा अमा थावख्रि मिउजिक फेस्टिवल 2024 मायथाइनिफ्राय जागायबाय फिउचाराव जालांबाय थागोन होनना जों मिथिनो मोनदों। बिश्वजित दैमारि बिथाङा बुंदों। बिथाङा मा बुंदों बेनि बिजनेस मडेल, बेनि जि प्रिजार्भेशन मडेल, बबेखानि बिथाङा प्रिजार्भेशन मडेलनि सोमोन्दै जेबो बुङाखै। अमा थावख्रिखौ प्रिजार्भ खालामनायनि टारगेटजों बे फेस्टिवलखौ खुंनाय जादों, नाथाय बिनि गेजेराव मोनसे सोदोब दङ मिउजिक। दैट मिन्स मिउजिक। दैट मिन्स बेवहाय प्रिजार्भ खालामनायजों लोगोसे बेवहाय मिउजिक फेस्टिवल रंजानाय बाजानायाबो थागोन, जानाय लोंनाय गासैबो थागोन बेबायदि नांदों आरो। बबेखानि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे जायगानि मानसिफ्रा जौ लोंनो मोननाय नङा। नाथाय बिथाङा जायबादि फेस्टिवलनि बाथ्रा बुंदों बेवहाय जौ लोंनायनि बाथ्रा ओंखारदों, जुवानि बाथ्रा ओंखारदों, दावदैनि जुवा, माबानि जुवा, जायखिजाया बेबायदि गुबुन गुबुन रोखोमनि टाइपनि जुवानि बाथ्रा ओंखारदों बेवहाय। आरो बेबादि सोर कमप्लेन होदों? दैट मिन्स कमप्लेन होनायथ' होनना बुङाखै, माने फोरमायदों आरो दुखु मोननाय फोरमायदों। जेरावबो कमप्लेन होआखै बिथांमोना, जेरावबो एलिगेसन माबा माने एलिगेसनानो होननांसिगोन, एलिगेसनानो होनसिगोन आङो बेखौ। स' बिथांमोना बुंदों बे फेस्टिवला थिगानो दंमोन, नाथाय बेवहाय माखासे समाज बेरेखा हाबाफारि जादों जायखौ जौ आरो जुवा होननानै बुंदों उदालगुरि जिल्ला एबसुआ। आरो बिथांजों लोगोसे माखासे आन्सलिक एबसुफोराबो दंफायो। स' उदालगुरि जिल्ला एबसुआ मोनसे बाथ्रा बुंदों जे बे फेस्टिवला थिगानो दंमोन। फेस्टिवला XYZ जियानो जाया मानो अमा थावख्रिखौ प्रिजार्भ खालामनायनि नामाव जिहेतु बे फेस्टिवला बे मोजाङानोमोन, मोजां जागोन होनना सानदोंमोन, निश्चिन्त गोसोयै दंमोन। खारन बेवहाय जायफोर सुबुंफोरा बाहागो लादों बे हाबाफारियाव नांफानानै दङ बिथांमोना गण्यमान्य व्यक्ति, जोबोर गेदेमा सुबुं। स' बिसोर थानायाव बेबादि जौ आरो जुवाया जानाङामोन। नाथाय माखासे समाजखौ फोसाबनो लुबैग्रा, समाजनि दावगानायखौ मोजां मोनग्रा बै सुबुंफ्राबो बैहाय थांदोंमोन आरो बिसोरो नुनानै इनफरमेसनखौ होदों मा जे बेवहाय समाज बेरेखा माखासे हाबाफारि जादों। आरो बेखौनो उदालगुरि जिल्ला एबसुआ दुखु मोननाय फोरमायदों। स' बिथांमोना मा बुंदों? बेवहाय जौ लोंनाय सोलिदों, उन्दै उन्दै लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बैहाय थांदों, जौ लोंदों, रंजादों, सोबदों, भां सोबदों, बायदिसिना गान्जा सानजा बेबायदि आरो निसा जातीय बुस्थु इउज खालामदों। आरो बेवहाय जुवाबो सोलिदों। आरो बै जुवानि महरा गुबुन गुबुन रोखोमनि। आरो माखासे लाइमोनफोरा बेवहाय थांनानै बरबाद जानो हागौ। खारन मोनसे बाथ्रा बुंदों बिथाङा, बिश्वजित दैमारि बिथाङा, बे जि फेस्टिवल ना, बे फेस्टिवलाथ' जानानै थांबाय, नाथाय बेजों लोगोसे बेनि जि टाइम बे टाइमा गोलावबो जानो हागौ। बै जायगानि मानसिफोरा माने दैबानानि सिगां सिगां बै जायगायाव थानानै माखासे आरजिनायनि बाथ्रा बिथाङा बुंदों। स' बे फेस्टिवला थारैनो फिउचाराव मा महर लागोन जों बेखौ मिथिया। बेनि जि टाइमिं, बेनि जि सम, बेनि जि डिउरेसन बे गोबावबो जानो हागौ लोगोफोर फिउचाराव। बर्तमानावथ' जों बेखौ बुंला। गासैबो समाज बेरेखा खामानि जादों बेवहाय। स' बेवहाय मा जागोन बिदिब्ला? बेवहाय बर' लाइमोनफोरा टटेलि डेस्ट्रय जानो हागौ। दैजिं फेस्टिवलावथ' नोंथांमोना थांफेरखादों। दैजिं फेस्टिवलाव आंबोथ' खनसे ना खननैयानो थांदों। स' बै दैजिं फेस्टिवलावबो नुनो मोनदों फेस्टिवलाथ' नामाव फेस्टिवल, नाथाय बेजों लोगोसे लोंनाय, जानाय, सोबनाय गासैबो सोलिजोबो आरो बेफोरबो। स' बेवहायबो बिन जागोन। स' बेबायदि फेस्टिवलाव जिहेतु जानाय लोंनायाथ' थाखागोन सिखायबाबो, बेनिखायनो बेवहायथ' समाज बेरेखा हाबाफारियाबो जानायनि बहुत चान्स थागोन लोगोफोर। आरो बेवहाय बे फेस्टिवलाव अमा थावख्रि मिउजिक फेस्टिवल, नामाथ' अमा थावख्रि, नाथाय बेवहाय अमा थावख्रिखौ माबोरै प्रिजार्भ खालामगोन, बेनि पलिसिया मा जागोन, बेनि प्रजेक्टआ मा टाइपनि जागोन, अमा थावख्रिखौ प्रिजार्भ खालामनो थाखाय माबायदि राहा लागोन, बै जायगानि मानसिफ्रा बेवहाय माबायदि मुखुब थागोन, बेनि जि गाइडलाइन्स, बेनि जि रुपरेखा, बेनि जि माने सिस्टेमेटिक मोनसे राहा, बेनि सोमोन्दैथ' दासिम जेबो मिथियाखै। अमा थावख्रिखौ माबायदि प्रिजार्भ खालामगोन, स' बेनि सायाव सरकारा माबायदि खामानि मावगोन, बिटिआरनि सरकार आरो आसाम सरकारा माबायदि खामानि मावगोन, भारत सरकारा माबायदि खामानि मावगोन, बेखौथ' जेबो बुजिना मोनथ'वाखै दासिम। नाथाय बेवहाय मोनसे सोदोब दङ मिउजिक। जुदि मिउजिकनि जायगायाव अमा थावख्रि प्रिजार्भेशन फेस्टिवल होनबा बांसिन मोजां जागौमोन खोमा, बेबायदिबो सानो आरो। स' मिउजिकखौ लगायनानै थारमाने बेखौ प्रिजार्भ खालामनाय फेस्टिवल बायदि नाङाखै आरो। माने अमा थावख्रि मिउजिक फेस्टिवल, दैट मिन्स अमा थावख्रिखौ जानानै मिउजिक दामनानै सेलेब्रेसन खालामनाय बेबायदिसो नांखांदों आरो आं, जि माने नाम हिसाबै। स' जियानो जायामोन बे जाबाय आंनि रिएक्सन। स' अमा थावख्रि
प्रिजार्भेसन फेस्टिवल सो फेस्टिवला बोरै प्रिजार्भेसन जानो हागौ प्रिजार्भेसना बोरै फेस्टिवल जानो हागौ बेनिखायनो निश्चय मिलाया सोदोबा बेनिखायनो मिउजिकनि रंजानाय बाजानाय सिंगार गासैबो फैजोबगोन रां आरजिनो हागोन गरसे गरनै आरजिनो हागोन जियानो जाया मानो गासैबो मोजां बयबो रां आरजिनो हागोन बेखौनो नांगौ जोंनो दिनैनि समाव जोंनि बर' फिसाफोरा गोबां बिथिङै माने दुखिया दुरबल रां आरजिनायाव फेलें बेनिखायनो बेबायदि फेस्टिवलनि थ्रयै जुदि आरजिनानै एसे न'खरखौ जुदि सुंखांनो हायोबा बे जोबोर मोजां जागोन नाथाय बेवहाय जौ सेरेब जुवा समाज बेरेखा भां गान्जा बेबायदियासो जुदि सिं फानजायोबा मा जागोन बेफोर अब्ला जोंनि बर' हारिनि थाखायथ' बे नेगेटिभ पइन्टसो जागोन बेवहाय जुदि गफबना थायोबा मा जागोन बेनिखायनो बेबायदि जानाङा बेखौ आंबो लुबैयो बेबायदि जायोबा जोंनि हारिनि थाखाय खहा जागोन नोंथांमोना खोनासंनो हागोन नाथाय बेवहाय आङो मोनसे एंगलखौबो नुदों पलिटिकेल माइलेज माने मा नोंथांमोना बयबो मिथिगौ किल'मिटार पार लिटार 1 लिटाराव बेसेबां गोजान खारनाय बेखौनो माइलेज होनो बयबो मिथिगौ स' बेवहाय मा रोखोमनि पलिटिकेल माइलेज लानो नागिरदों बिश्वजित दैमारि बिथाङा बेखौथ' आं मिथिया नाथाय बिथाङा सासे पलिटिकेल पार्सन स' पलिटिकेल पार्सननि मोनफ्रोमबो खामानियानो जेनेरेलि पलिटिकेल माइलेजजों लोब्बा थायो होननानै जों साननानै लानाय जायो आरो स' बिथाङा बे फेस्टिभेलनि थ्रुयै जानो हागौ बै ओनसोलनि मानसिफोरजों मोनसे मोजां सोमोन्दो बानायनो नागिरदों नेक्स्ट इलेक्सननि थाखाय बेबायदिबो बुंनो नागिरदों आरो गोबां स' बिथाङा थारैनो पलिटिकेल माइलेज डेट मिन्स पलिटिकेल मास्टार स्ट्रक होननानै आं बुंगोन जुदि बे फेस्टिभेलनि थ्रुयै बिथाङा जुदि गोबां बिथिङै जुदि साक्सेसफुल जानो हायोबा अब्ला थारैनो बिथांनि थाखायथ' बहुत प्लास पइन्ट जागोन बिजेपिनि थाखायथ' बहुत गिदिर मास्टार स्ट्रकबो जानो हागौ आरो बियो स' दुलाराय बर' फरायसा आफादा बेवहाय बाखि बाथ्राखौ गासैखौबो थिगानो बुंदों नाथाय जौ जुवा बे बुस्थुआ बेवहाय इनक्लुड जानाङा बेखौ लुबैदों आरो नङाबा जोंनि बर' समाजा डेस्ट्रय जानो हागौ खारन फेस्टिभेला जेनेरेलि बेफोरबायदि जानाय लोंनाय थानाय फेस्टिभेला मा जायो जोंबायदि फिसा हारिखौ दिनैसिम फोजोबस्रांनायाव बांसिन बिहोमा होबोदों लोगोफोर स' बिथांमोना मा बुंदों दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला बिथांमोना मा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासंनानै ला आरो बिनि उनाव नोंथांमोननि रिएक्सनखौ होबानो जाबाय बिश्वजित दैमारि बिथांनि पलिटिकेल माइलेजआ मा जागोन बेवहाय किल'मिटाराथ' भट जाहैबाय लिटारा मा जागोन लिटारा फेस्टिभेल नङा होमबा फेस्टिभेलाव इनक्लुड जानाय मानसिनि अनजिमा बेबायदि जानो हागौ आरो स' मोनसे फेस्टिभेल खुंबाय आरो किल'मिटार लाबाय आरो स' नोंथांमोना नोंथांनि आइडियाखौ बुंबानो जाबाय बिथाङा पलिटिकेल माइलेज लानो नागिरदों ना अननानै बर' हारिनि थाखाय बेखौ खालामदों ना आसामनि थाखाय खालामदों नोंथांमोना खोनासंनायनि उनाव बुंबानो जाबाय 30 डिसेम्बर 2024 उदालगुरि जिल्लानि बिखायाव थानाय जि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलि जोहोलाव बालिराम बर' नयंनिफ्राय मोननैसो बाथ्रा मैयासो जालांनाय बेफोरखौ लानानै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों रायजो राजानिसिम मिन्थिहोनाय आरो लोगोसे जि मोनसे जायखौ जों सानाखैमोन जेखौ जों एक्सपेक्ट खालामाखैमोन बेबायदि मोनसे जि अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेल होननाय मैया 29 डिसेम्बर 2024 खुंनाय जादोंमोन दा बिनि माखासे पिक्चारफोरखौ जों जेबायदि सानहरफेराखैमोन बेबायदि जानायखौ नुनानै खोब दुखुजों जोङो फोरमायनो थाखाय दिनै गथायसे जादों आंजों लोगोसे दङ जिल्ला आफादनि बुंथिगिरि लोगोसे टंला दख'रा डिमाकुसि दख'रा आरो खाग्राबारि दख'रानि आफादगिरि नेहाथारि बिबानगिरिफोर दङ मैयासो जालांनाय जिथु अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेल जों खोनाबाय थादोंमोन खोब बेबायदि फर्मेल इनफरमेसन हिसाबै गैया खुगाजों खुगा खोनादोंमोन आरो जोंबो सानदों जे अमा थावख्रिखौ प्रिजार्भ खालामनायनि जे मोनसे असिलाजों बे मिउजिक फेस्टिभेलखौ खुंनो थांदों दा बेवहाय जोंबो खोब गोजोननाय मोन्दोंमोन आरो जों वेलकाम खालामदों गोसोजों गोसो जे जाय माने जिबआ दिनै जोंनि ओनसोलनिफ्राय गोमानो थांगासिनोमोन बेखौ प्रिजार्भ खालामनायनि असिलाजों बे फेस्टिभेल मोनसे खुंदों बेजों लोगोसे जोंनि ओनसोलफोरनि बड'लेण्ड हालामनि उथिखांफुनाय मिउजिशियानफोर मेथाइ खनगिरिफोर बिथांमोनखौ खाबु होनाय जागोन मेथाइ खनहोगोन दा बेफोर गासैबो जोंनि ससाइटि दानायनि मोनफा मोनफा माने खामानि
दा बे हिसाबै जोंनि लाइमोनफोरानो जोंनि गायकआनो जा मिउजिशियानानो जा मोजां मोनसे खाबुखौ मोनगोन मोजाङानो जादों बेखौ जों सानदोंमोन खोनानाय लेखायै नाथाय दुखु गोनां बाथ्रायै जों बेखौ मैया मोनाबिलि समावहाय प्राय हरनि समहालागै जोंनिसिम फन कल्स मोनफैदों माखासे मानि भिडिअ मेसेजफोर मोनफैदों जाय बेक्तिफ्रा जोंनि ओनसोलखौ जोंनि बड'लेण्ड हालामखौ मोनसे गोजोन मोनसे थासारि लोगोसे मोनसे सावस्रि गोनां आरो लोगोसे माने खुस्त मोनसे समाज हिसाबै नायनो लुबैयो बेबायदि बेक्तिफोर माखासे इन्टेलेक्सुवेलफोर बिथांमोना जोंखौ फन खालामदों जोंजों सावरायहरदों मेसेज हरदों जे माने खोब मोजां जायाखैसै बिनि जिखिनि नुथाय जों नुबाय बे बाथ्राफोरखौ एसे फोरमायहरदों दा बेखौ मोननायजों जोंबो दुखु खालामदों जे जिखिनिखौ जों एसे माने इनफर्मेलबाबो एसे खबर लादोंमोन जिखिनि जों मोनथिनो मोनदोंमोन जे बेयाव अकल माने अमा थावख्रिखौ प्रिजार्भ खालामनायनि मोनसे असिलाजों मिउजिक फेस्टिभेल लादों बेवहाय जाखांफुनाय मेथाइ खनगिरिफोर दामजु दामगिरिफोर बिथांमोनखौ सुबिदा होनाय जागोन बेखिनि बाथ्राखौ बुंनाय लेखा जोंबो खोब माने मोजांबो मोनदोंमोन आरो थिग बेबायदिनो मोजाङै मोजां बारलांथों बेखौ जों नेनानै दङमोन नाथाय मोनथिबाय जे नुबाय जोंनि माखासे इन्टेलेक्सुवेलफ्राबो जोंनो फोरमायबाय बेयावहाय थांग्रा जायफोर बेक्तिफोर जाया समाजखौ मोजां मोनसे समाजखौ लुबैग्रा बेक्तिफोरबो थांदोंमोन बैफोर पिक्चारफोरखौ नुहैगोनबो सानाखैमोन दा बैबायदि बेक्तिफ्रा जोंखौ फोरमायहरदों जे बेयावहाय माने जौ दखानबो सोलिदों जौ लोंनाय बेवहाय जादों बेवहाय जुवा सोलिदों गुबुन गुबुन नों जुवा सोलिदों बेजों लोगोसे नों दाउनि जुवा दाउदैनि जुवा हाबिजाबि जुवाफोर सोलिदों जायफोरखौ जोङो माने दुलाराय बर' फरायसा आफादा बे जुवा आरो जौखौ खोब माने नांथाब नाजानानै जोंनि ओनसोलफोराव जिबायदि प्रभाब गोलैदों बेखौ बन्द खालामनो थाखाय जों माखासे मानि हाबाफारि जों लादों जोंनि जिखिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि माने स्ट्रेंथ बोलो दोङो गासै बोलोजों जोङो नाजादों जोङो बे जौ जुवानिफ्राय जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि समाजखौ मुक्त खालामनो थाखाय माखासे मानि खामानि हाबाफारिफोर जों लादों दा बेबायदि समाव दिनै माने जोंनि गण्यमान्य बेक्तिफोर जायफोर बेवहाय इनभल्भ दङ होननानै जों मोनथिदों जोंहा मोनसे फोथायनायबो दङमोन बेखायनो जे बेखौ अर्गानाइज खालामदों मारु एन्टारटेनमेन्ट होननाय बिथांमोना अर्गानाइज खालामदों होननानै जों मोनथिदों किन्तु आरो बेजों लोगोसे माखासे जोंनिनो माने खोब जायफोरनि सायाव जों मोनसे बिश्वास लाखिनो हायो गण्यमान्य बेक्तिफोराबो एसे बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव एसे मददथि होदों होननानै जों मोनथिदोंमोन दा बे हिसाबै जोङो खोब माने निश्चिन्त भाबै जों दङमोन किन्तु दा बेबायदि समाव जोंनि ओनसोलाव बेबायदि अपेन भाबै जौ लोंनाय जुवा गेलेनाय बेबायदि लाबोनाया बेखौ जों खोब माने कन्डेम खालामदों जिल्ला एबसुनिफ्राय बा जों एबसु फारसेनिफ्राय जों बेखौ मालाबाबो लुबैयाखै आरो हास्थायाखै दा गतिके जों नुबाय जे बेयाव माने जिखिनि रिपर्ट जों मोनदों माखासे मानि लाइमोनफोर बेयावहाय थांदों जौ लोंदों जाय लाइमोनफोरखौ जों हदायबो माने बैफोर गाज्रि बेसादनिफ्राय जों होबथानानै फरायनाय दिखाव गावबागाव आथिङाव गसंथानायनि थाखाय बिथांमोननो राहा लामा दिन्थिनायनि जों खामानि मावबाय थादों बे समाव जुदि जोंनिनो गेजेराव आरोबाव जायफोर जाना बुजा बेक्तिफ्रानो जुदि बेबायदि खामानिखौ मावनानै होयोब्ला जों खोब माने जोंनि जि मोनसे खुस्त समाज दानो थांनायाव मोनसे बाधा बेबायदि मोनसे दिनै नुजायो दा बे हिसाबै जों क्लियार नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बा दिनै बुंगोन जे बे फेस्टिभेल खुंनो थांनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया आरो बेजों लोगोसे बिथांमोननि जि फेस्टिभेल खुंनाय बेयो इसोरनिनो सृष्टि मोनसे अमा थावख्रि जायखौ जों मोनथियो अमा थावख्रि होननानै दा बेखौ प्रिजार्भ खालामनायनि असिलायै खुंनाया बे खोब मोजां जादोंमोन नाथाय बे फेस्टिभेलनि नामाव बे जौ जुवा होनाया बे खोब गनायजाथावना जायाखै बेखौ जों कन्डेम खालामदों आरो फैबाय थानाय समाव जुदि बेबायदि फेस्टिभेलखौ खुङोब्ला
बियो न' डाउट अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेलानो जा बा XYZ माबा मोनसे मुं लानानै फेस्टिभेलखौनो खुंनो आवगायबोआ मानो जुदि बे जौ जुवाखौ लाफानानै जुदि बे फेस्टिभेल खुंनो थाङोब्ला बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो हदाय बाधा जों होनाय जागोन आरो फैबाय थानाय समाव जुदि बेबायदि फेस्टिभेलखौ बा फैगोन बोसोरफ्राव बे अमा थावख्रि फेस्टिभेलखौनो जुदि देग्लायनि बायदि खुंनो जुदि लायोब्ला समाज बेरेखा माखासे माने एक्टिभिटिफोरखौ लाफानानै जुदि खुंनो लायोब्ला बेवहाय जों बाधा होनाय जागोन आरो बेखौ जों मालाबाबो हास्थायनाय नङा